डेम'क्रेसियाव बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाया जयनिं सेरेमनि खालामनाया बे मोनसे स्वाभाबिक प्रसेस। जेसेबां दिन मोनसे पलिटिकेल हान्जा थागोन बिथांमोना जयनिंबो खालामनांगोन आरो सोरबाया पार्टिनिफ्राय ओंखारलांगोनबो। दिनै जों इउपिपिएल हान्जा हिसाबै दङ, दिनै जोंबो जयनिं खालामगोन आरो गुबुन गुबुन पार्टि जेसेबां दङ बिथांमोनाबो बे प्रसेसखौ मोनसे डेम'क्रेसियाव लायो। पार्टियाव जयनिं खालामनाय ओंखारलांनाय बे मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस। मैया जि हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय गोबां मानसिया जयेन जादों होननानै बुंदों, बे एन्टायारलि बेसलेस आरो बेवहाय जोंनि पार्टिनिफ्राय खुनु मोनसे बेक्तिया बेवहाय जयेन खालामाखै। नाथाय बाथ्राया नंगौ बाथ्राया बेसो बिथांमोना दिनै बिथांमोननि जिथुनाखि एक्जिस्टेन्स बिथांमोना बे सार्भाइभेल अफ दा माने बिसोर दे आर फाइटिं फर देयर सार्भाइभेल एज ए पार्टि। आरो बिथांमोननि पार्टिया दिनै मिरौ जिरौ जानो हमबाय आरो बे पार्टिफ्रा दिनै सुबुंनि मोनसे बेस गैला आरो फाउन्डेसना बिथांमोन बायलांनो हमदों। दा बिनिखाय बेखौ लाबोफिननो थाखाय बिथांमोना नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै मानसिफोरनि गेजेराव फोसावलानानै गावनि पार्टिखौ दैखांफिननो थाखाय नेरानेपेरा बिथांमोना नाजादों। बे बिथांमोननि मोनसे एफर्ट, बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय दिनै 17 बोसोराव जिबायदि हाग्रामा महिलारिया जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनायनि बेलायावहाय आवगायलांहोनांगौमोन, नाथाय बिथाङा आवगायलांहोनो हायाखिसै। नाथाय दिनै बे 2-3 बोसोरनि गेजेरावहाय बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल हान्जाया जाबायदिहै दिनै सुबुं रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मदद लानानै आवगायलांदों आरो मोनसे मोजां भिजन लानानै आवगायदों, बे भिजनफोरखौ लानायनि थाखाय दिनै रायजो राजाफोरखौ गोबां रायजोफ्रा बेखौ सापर्ट खालामनो हमदों। दिनै जोंनि बर'फोर लाइमोनफोरनि गेजेराव प्रमद बर'आ मोनसे भिजन लादों, रायजो राजाखौ जौगाहोनायनि बेलायाव मोनसे भिजन लादों। जोंनि इडुकेटेड सेक्सन एबा हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टखौ आवगायहोनो थाखाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरावहाय गासैखौबो गोरों गोरा खालामनानै बे ओनसोलनि जिथुनाखि हिउमेन रिसोर्सखौ टेप खालामनो थाखाय बिथाङा नाजादों। आरो बिनि थाखायनो दिनै जायफ्रा दिनै मेडिकेल लाइनाव फरायनो सानदों, जायफ्रा डक्टर जानो सानदों बिथांमोननि थाखाय सुपार 50 होदों। जायफ्रा इन्जिनियार फरायनो सानदों बिथांमोनखौ दुखिया दरिद्र मानसिफ्राबो जाहाथे जेन सुबिदाखौ मोनो बेनि थाखाय दिनै बिनिबो इन्जिनियारफोरनि सुपार 50 खुलिदों। आरो बिनि बादैबो दिनै जोंनि बे ओनसोलनिफ्राय आइएएस अफिसारफोर गैया, एसिएस अफिसारफोर जोंहा खमथार। दा बे बिथिङावबो दिनै बिथाङा सुपार 50 आइएएस अफिसार बा एसिएस अफिसारफोरनि थाखाय दिल्लीयाव ट्रेनिं होगासिनो दङ। बेखौ हयथ' गोबां मानसिया मिथिया, नाथाय लासै लासै जेब्लानाखि बेबायदि मोनसे मोजां भिजनखौ लानायखौ रायजोफ्रा मिथिदों, अल इन्टेलेक्चुयेल्स अफ बिटिआर दे हेभ स्टार्टेड सापर्टिं इट। आरो दिनै गासैबो बे गोरों गोरा रायजो राजाफ्रा बेखौ सापर्ट खालामनो हमबाय। अब्लालाय बोरैथो दिनै इउपिपिएल हान्जानि मानसिफ्रा बिपिएफआव थांगोन? रायजो राजाफ्रानो दिनै बिपिएफआव थांनाय नङा। दा बेनिखायनो आं दिनै खावलायदों जे पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स खालामबाय थायालासेनो बिथां हाग्रामा महिलारिखौ आं खावलायो, जुदि बिथाङा राजनिति खालामनोब्ला सैथोजों थाङोब्ला बे आलादा बाथ्रा जागोन, खिन्थु नंखाय बाथ्राखौ लानानै पलिटिक्स देरहानो हाया। दिनै जोंनि सरकारा मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जुदि इउपिपिएलआ मोनसे एलायन्स सरकार, बे एलायन्स सरकारब्लाबो दिनै बिजेपिजों थाफानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ इकुवेल डेभेलपमेन्ट खालामनायनि बेलायाव इउपिपिएल सरकारा मोजाङै आवगायगासिनो दङ। उदालगुरि समष्टि हिसाबै बा उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै नोंथांमोना मिथिगौ 17 बोसोर बिपिएफनि सासन समावहाय जिबायदिहाय बे डिस्ट्रिक्टआ गोग्लैसोनानै दंमोन, नाथाय दिनै बे बोसोरथामनि गेजेराव मोनसे बिफां खिलिनाय रोदोमखांनाय बायदि दिनै डिस्ट्रिक्टआ जौगानो हमदों। लामाफ्रा गोबां लामाफ्रानो बानायजायाखैमोन, बेफोर मोजां जादों। दिनै ओनसोलफ्राव माखासे अनुष्ठानफोर दङ, बेफोर जानो हमदों। दा बावैनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे बिटिआरनि एकर्ड बादियै किसुमान अनुष्ठानफ्रा बेयाव जानो थांगासिनो दङ। बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोनसे केम्पासबो जानो थांगासिनो दङ आरो बाखि दफा जेसेबां दङ, जेरै सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो लोगोसे बेबायदि नेसनेल स्टेडियाम, बेफोर गासैबो जानो थांगासिनो दं। आरो बेफोरनि गासै हा हुफोरखौ दिनै बिटिआर सरकार लाखाजोब्बाय आरो बे गासैबो जौगानायनि बिथिङाव थांबाय थादों। आरो बेनिखायनो दिनैहाय बिटिआर सरकारनि जि पार्टि इउपिपिएल बेखौ नागारनानै खुनु मोनसे बेक्तिफ्रा दिनै गुबुन पार्टिखौ सापर्ट होनो सानाखै। आं खावलायदों बेबायदि मोनसे बिभ्रान्तिमूलक एबा मिसलिडिं निउसजों रायजो राजाफ्रा